Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैहाय नै थर्ड डे अफ शुटिं आं बेखौ भइस डाबिंखौ शुटिं जोबखांनासो होगासिनो आङो दिनै सहैना 7सो जाबाय खोमा डेटआ बाट बेखौ दाख्लै 5 ना 6 बेयावनो माबा खालामदोंमोन शुटखौ लादोंमोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै आङो टुकलुखौ लांफामारबाय आरोना ओरैबायदि दुस्थु सामफ्रामबो गाबबाय थायो बेखायनो अननो ओंखारबाय आरो नोंथांमोनाबो आंखौ कमेन्ट खालामना बुंहरबाय मालाबा टुकलुखौ लांफाथार इदि होननानै बेखायनो आङो दिनै लांफाबाय ओरैबायदि हेपि खावलायगोन हरनोसो नागिरो माबा बिराद दुस्थु ओमफ्राय नायलाय टुकलु आंखौ जि मेवथु सोबायलै बिराद दुस्थु बेखायनो लाबोनबाय आङो ओमफ्राय नै मोनहैसिगोनानो रौता मोनफैनानै मेकआप खालामनाय स्टार्ट खालामबायानो नै मेकआप खालामाबाथ' नायजाथावखाया आङो ओमफ्राय मा होनो खिन्थु इसोरनि अननायजों मोखाङाव जेबो सिथर माबा माबि गैया आरोना मालाबा बेरो देसुन मालाबा मेगन मोदै सोदै खालामबाय इदिबा बेरो ओमफ्राय उनावहाय मा होनो नोंथांमोना गाबोनफोरनो नुगोन खोमा आंनि बे भिडिअनि टिजारखौ बेनि उनावहाय 1 विकसो थानानै फुल भिडिअखौ होनाय जागोन आरो स' नेबाय थादो नै जाहा प्रडाक्सन मेनेजारा जि गरम मोनबाय खोमा जि सिबसोदों नानियाबोथ' बिराद लाजिखायो नों माथो गेमस्रिनि सायावबो बारा नै दायो थांगासिनो ओंखारखांबाय थांगासिनो आं माने बाथारबाय आरोना रमान्टिक सं बा माबा माबि बेफोरबायदिखौ खालामनो आं एसे इउनिक भिडिअ खालामनो लुगैथारबायमोन बाट बे लकडाउननि थाखायनो जेथिंबो जाला खिन्थु उपायथ' गैया लकडाउन होननानै न'आव जना थाबाय थाबाबोथ' मोनजानाय नङा सोर खामायनानै जाहोफैनो ना बेखायनो माने शुटिं खालामनो गोनां जादों बेनो खामानि जोंनि मिथिबायना बेखौ खालामाबानो मोनजाया स' बेवहायबो दाख्लैनि आंनि प्रिभियास भिडिअ जि मानसिफ्रा कमेन्ट्स खालामदों माखासेया एकदम खमा दै माखासेया जे सरि जे कर'ना भाइरासनि टाइमावबो बिदि आसलथे आं हमनोनो हालाय लांला कर'ना भाइरासआ नंगौ नङा जुदि नंगौमोनबाथ' गुबुन हादोराव जेरैबायदि लाख मानसि थैदों जोंनियावबो थैगौमोन जोंनियावलाय मानोथो होनबालाय दासिमबो बिदि रिपर्टखौनो माने मोजाङै मोनाखै माने आंबो मिथिला दे आंबो एसेबां माबा नङा क्लियार नङा बाट आं सासपेक्ट खालामदों आरोना ओंखायनो उपाय गैया गाज्रि दामोन नोंथांमोना
Naniman? YouTubeआव फैगोन जोंना करियोग्राफार आयु गोसोमथ' जाखाबाय अलरेडि मेंबाय नै बिसोरबो जना दोङो सिख्लाफोरा मेंबाय ना सासेया थिरास मेंबायना मेङाखै थैसिगोन आं रेडि जाखांबाय नै लास्ट सुटनि फोरोंगासिनो नै हाबा जानाय बायदिसो मोनबाय आं गावखौनो माबा फोथा लानानै पेट्रल डिजेल लोंनो हागोन आं बायदि सोरबा चेलेन्ज come on come with me नोंलाय सोरालाय makeup artist. yes I'm from Adalguri and I'm doing GEMSRI makeup so मा आंखौलाय लादोलै माबा नायनानै